बे बोरायाना आंनि हासबेन्डआ आंखौ लानो होबा लाया ओमफ्राय नाय बेलेगखौ माबायदि केमेरा खेबदों बियो बिराद आंखौ फट' लानो होलाय थैनोबो लाया बियो ओमफ्राय नै सिख्लाफोरखौ माबायदि फट' खेबदों मैदेरसो ने बे मैदेरसो दा इयो नै आंखौ खेबनो होबा खेबा सिख्लाफोरखौबा माबायदि लादों नै हाय गाइस जोंहासो दाख्लै भैरबकुन्दआव थांदोंमोन नै ओमफ्राय बिराद सान्दुं गोसामोन आरो ओमफ्राय आंनि बोराइ आंनि फंबाय ओमफ्राय लोगोफोरबो आरो बिराद बुरजा थांदों जोङो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरो थाङैया ओमफ्राय आंखौ नोंथांमोना साननो हागौ जे मानो मेकआप लादों होननानैहाय माने फैनाय एसे कभार भिडिअ खालामलांसै साननानै देलायबोनायमोन आरो आङो ओमफ्राय नै हाजोखौ मोनजेनबायानो हाजो मोनोब्ला गोसोखौ एसेबाबो मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय बिराद सान्दुंमोन आरो एकदम थानो सुखुयि गरम हाव हावमोन अब्लाबो फैबाय जोङो ओमफ्राय थ' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय नै हाजो बिराद गोबावजोंसो थांनाय जायो नालाय ओमफ्राय बिदिनो बेलेग मोनफैदों आरो जायगाफोराबो सोलायदों ओमफ्राय जों बिथिंजाय थांग्रोबाय आरो सिगाङाव बिराद शुटिं लाफैयोमोन बेयाव दाबो लाफैयोआनो ओमफ्राय नैयाव जों खावसे लोगोफ्रा सफैयाखै नालाय ओमफ्राय नेबाय आरो ओमफ्राय दैयानो नैथिंजाय बारा गैयामोन ओमफ्राय जानुवारिफोर माबाफोरबाथाय देरो आरो बे दैयाहाय दै लोमलाय लायो इथिंजाय ओमफ्राय जों खावसे लोगोखौ नेबाय ओमफ्राय आं इथिंजाय सुटबो लाबाय जायगाखौबो नायथिंबाय एकदम दिनै फैनानै गाबोन फैयाबानो बेलेग मोनफैयो आरो माने सोलायबाय थायो ओमफ्राय बैथिंजायबो दालां बानायगासिनो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे गरमजोंनो जास्रालामोन आरो ओरैबायदि गोलोमखायोना आङो आयौ एकदम नायथावै सेस गोलोमजोबखानायमोन आरो ओमफ्राय मेकआप लानायनि जेबो मैल'आनो जायासै उनावसो देलायफिननांबाय आरो आङो ओमफ्राय नै दालाङा गोलावानो बे दालाङाहाय ओमफ्राय दैया बारा गैथ'वामोन आरो आं दहायनो बुंखादोंमोन नालाय ओमफ्राय जानुवारिफोर बेफोरबायदिबा दैया देरहैयो आरो ओमफ्राय जों नैबे दुखानाव बेबो मोनसे सकआनो मा सक होनोमोनथाय आं बावबाय ओमफ्राय बे दुखानाव जोङो जाग्रा लोंग्रा माने बै बियारफोर नङा आरोना थान्दाफोर लांफैबाय आरो जों लोंस्राखायाखै मेथाइ लाबाय चिप्स मटर ओमफ्राय थान्दा दै लाबाय आरो ओंखामबो उखैयोना आरो फैनाय मा जानो मा थानो जायो ओमफ्राय बेखौनो एसे लाबाय आरो ओमफ्राय थुदो बिदिब्ला नोंथांमोना आरो नायलांबाय थाबावदो ओमफ्राय इथिंजाय लाखांबाय नालाय ओमफ्राय जोङो बैथिंजाय ओंखारहैसिगोन आरो थ' माथिं ओंखारो माथिं मायो आंजों लोगोसे नायलांबाय थादो अब्लासो मिथिगोन ओमफ्राय जायफोर बेरायफैफेराखै फैबानो जाबाय आरो ओमफ्राय नै आं बांगाल बुरि बायदि नुदों होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय गुफुरजों माजों जि मोजां नुखायो सान्दुंमोन ना बेचारि खोबजोबदों आरो ओमफ्राय जों बिथिंजाय दहाय जेथिं फैदोंमोन ना बिथिं थांफिनसिगोन आरो
गोबाव जाबायमोन ना आं थाङिया ओंखायनो बेलेग मोनफैस्रादों आरो ओमफ्राय साउन्डखौ अखानि सोदोब खोनाफानो हागौ बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आङो जोंथिंजाय अखा हादों आरो ओमफ्राय नै दिबो न' लुलायलायबाय आरो ओमफ्राय आं नुग्रोमोना आया सानबाय आरो आङो माने न' लुजोब्बाय माथो होननानै ओमफ्राय नैथिंजाय रुम थाफैनो हायो खोमा आरो रुम थानानै बेरायनो हायोदां ओमफ्राय सिगाङाव मानसिफ्रा मालाय भैरबकुन्द'आव फैनानै नैबेयाव दुगैफैनानै फट' हगारदोंना आं सानदों मालाय मानसिफ्रा एक'लेण्डआव थांजोब्बाय दा होननानै आरो ओमफ्राय उनावसो मिन्थिनानै मिन्थि मोनबाय आरो ओमफ्राय नैयावहाय दुगैयोब्ला 100 लायोदां 100नो आरो फिसाहाय ओमफ्राय आं इयाव दुगैथारा सानबाय मानोना बेबो दुगैनाय बैनिबो दुगैनाय हासुनाय मोदोम मानगोन जानानै आं इयाव बारा गोसो होखायासै आरो ओमफ्राय हाबहैनायबो जायासै सान्दुंबो गोसाखाना नांगौबा दैमानि दैयावनो दुगैगोन होननानै दैमानि दैया माने थान्दा जायो नालाय ओमफ्राय जोङो नै ओरै फैनानै इथिं थांबाय ओमफ्राय नै इयाव फैसा लायो गारि गंसेयावहाय 30 थाखा आरो ओमफ्राय इदि लायोना मायो आं मिथिया ओमफ्राय बिसोर फैबाय थाखायोमोन ना नै इसोरो सिख्लाफोराहाय ओमफ्राय गोबावबो जाबाय आं फैयिया रुल्सफ्रा सोलायबाय थायो नालाय ओमफ्राय इथिंजाय हाबलांबाय आरो जों बे जायगायावहाय दसेल'सो थादों ओमफ्राय दसे थानानैनो फैफिनबाय आरो ओरैनोसो हाबफैनाय जाबाय ओमफ्राय नै दैया जि थान्दा नुखादों बैथिंजाय गारि सुदों जेरावबो मानसिफोर माने खना खनला नैयावबो दुखान दङ आरो ओमफ्राय माखासे लोगोफ्रा दाबो सफैया बेखौनो जों नेगासिनो आरो बर'आनो बाव दुखान होनायाबो खना खनला मानसि थाजोबो ओमफ्राय नै जों दहाय थान्दा बायदोंमोन ना ओमफ्राय बेखौ लुनानै लोंबाय आरो ओमफ्राय नैबे ससमा हमनाय बे आगैनिनो माने बियो HS पास जाबाय आरो ओमफ्राय पार्टि फिसा होदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ जाबायबो ओमफ्राय लोंबायबो आरो गोजा नङा दै इयो कका कलासो माबाया मोजां फ्रुटिया मोजां मेथाइखौ बावनो मोनो माथो बेयावनो दखान होफैनोसै जोंबो गोथाव नंस्राया माथो नैयो बोरैबाथार आं गोथाव मोना इखौ लोङा बोरैबाथार ओमफ्राय नैयो गिलासा गारना दे बेयावहाय दसे सुट लाबाय बिनिफ्राय जोङो बेलेगथिं थांफिनबाय आरो बैथिंजाय बिराद हौवाफोर दंमोन ना ओमफ्राय इथिंजाय बारा हौवाफोर थाया होननानै फैबाय आरो ओमफ्राय लकेसनखौबो सोलायनो होननानै खिन्थु जों जा जायगायाव सफैदोंना फैदों बेयावबो बिराद हौवाफोर दंमोन आरो ओमफ्राय नैयावबो दसे सुट लाबाय नोंथांमोना नुनायाव मिन्थिखागौ ओमफ्राय आङो नै ड्रेस चेन्ज खालामबाय आरो ओमफ्राय नै बे ससमाखौ आङो बिदिनखालिहाय बिसालावहाय 109 टेकायाव बायनानै लाबोबाय आरो ओमफ्राय नैबे गोजा गाननाया फंबाय आंनि असे फंबाय ओमफ्राय सासेया लान्थिथिया बे आंनि बोराय आरो हासबेन्ड मालाय दुगैगासिनो नै हाय फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे डि ब्लग इउटुब चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव फरायहरनाय थाबाय आं दायो दंफैयो भैरबकुन्द'आवहाय गरम बोथोर ना ओमफ्राय इयाव बेरायनो फैदों थ'